जों बिसोरखौ बरायदों, माने सारा बिटिसिआवनो मोनसे सोलायनायखौ लुबैदों गासैबो हारिया। ओंखायनो दिनै बयबो जयै फैनानै इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों आरो बेवहाय दिनै बिपिएफनिफ्राय लानानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां सुबुङा जइन खालामदों आरो बिथांमोनखौ जों बरायनानै लादों। आरो बिथांमोननि जि मोनसे बिपिएफजों जि मोनसे एक्सपिरियेन्स कि जाख्ल'नाय बायदिसिना खामानि मावै, बे खोथाफोरखौ इउपिपिएलनि जेला सरकार फैगोन, जों बोरैहाय कारेक्सन खालामनानै मोजां मोनसे खुंथाइ होनो हागोन, बे खोथाफोरखौनो जोङो सावरायदों। आरो इयुनाव जों बेखौनो लुबैयो कि थांनाय 17 बोसोराव जौगानायनि बिथिङाव जि गोग्लैसोनानै थाबाय, हारि दानायनि बिथिङाव जि गोग्लैसोनानै थालांबाय, बे गासैबो बिथिंखौ जोङो मोजाङै खामानि मावनो थाखाय जोङो बयबो सानगासिनो दङ। आरो हरिसिंगा समस्थिया दिनै जोंनि गुबुन गुबुन समस्थि बायदिनो मोनसे गोख्रों समस्थि जानानै दङ आरो बेवहाय गासैबो हारिनि मानसिया दिनै लोब लोब फैनानै जगदान जानायलाय हरिसिंगा समस्थियाव देरहानाया रोखा जाबाय आरो बेखौ खुनु कारनाव रावबो हमथानो हाया, बे खोथायानो दिनै स्पस्त जाबाय। सालबारियाव जि मोनसे गुलि गावनायनि थासारि जादों, बेयो मोनसे राजखान्थि खैसारसो। बेवहाय जोङो बेखौ रोखा रोखा नुयो, बेवहाय सोरबाया सोरखौबा बदनाम खालामनो, सोरखौबा माबानो बेखौ खालामदों। दा बेयो गुबैयै बेबायदिया जानो मोनदों कि पुलिसा जोबोद लोरबां, पुलिसा नांगौ बायदि खामानि मावाखै। दा नंखायनो बेबायदि मानसिफ्रा समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोनो नाजायो। आङो सरकारखौ खावलायदों कि बिनि सायाव इनकुरि जानांगौ आरो स्ट्रं एक्सन जानांगौ आरो अब्लासो बेबायदि जि गाज्रि सानग्रा उदखारि, बिसोरो समाजाव जायगा मोननाय नङा। आंनो गोबाङानो बुंहरदों। आङो बिथांनि जिउआ गोजोन जाथों, बिथाङा समाजाव मोजाङै थानो हाथों, न'खरा मोजाङै बिथांनि जौगाथों, आं बेखौनो लुबैयो सासे बर' फिसा हिसाबै। बिथाङा आंनि सायाव जिखौनो बुङा मानो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिथाङा मा बुंदों, मा बुङाखै, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फिननायखौ होगोन। नाथाय आंनि सायाव बिथाङा जिफोर खोथाफोरखौ बुंदों, बेखौ आङो जेबो साना। आङो बिथांखौ सासे बर' फिसा हिसाबै आलो गोजोनै मोजाङै संसार जानो मोन्थों, आं बेखौनो लुबैयो। बिथांनि जिउआ अराय गोजोन जाथों, आं बेखौनो लुबैयो। आरो बेबायदि साननायाथ' थाखागोन सोरनियावबा सोरनियावबा, मानोना 30 बोसोराव बेबायदि साननाय थानायखायनो बर' हारियाव गोबां दैदेनगिरिफ्रा थैनो गोनां जादों। जोंनि हारिनि गोबां नांगौ सुबुं धोनफोरखौ जों खोमाना लानो गोनां जादों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बिथांखौ बेखौनो खावलायो कि बिथाङाबो हायोब्ला साननायखौ सोलायनो हायोबा मोजां। नाथाय जोंनि हारियाव एनादार मोनसे खहा जानायखौ बयबो साननो नाङा, रावबो साननो नाङा। बर' हारिनि थांनाय समाव गोबां खहा जानायखायनो दिनै बर' हारिया एखमबा सिनस्रि बायनाय बायदि जायो। नांगौ बायदि जोंहा सोलोंथाइ बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव जौगायाखै। दा नंखायनो नैबे समाव आङो बिथांनि गावनि फारसे, गाव हारसिं हिसाबैनो जा बा न'खर हिसाबैनो जा, मोजाङैनो थाथों, आं बेखौनो खावलायो।